खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 20 मे 2026 मायथाइ एबा 11 जेठ दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआव माबा मोनसे गोदान नाजानो गोसो जागोन। नोंथांनि बोसोनफोरखौ खामानि थिलियाव बेसेन होनाय जागोन। सोरबा खाथिनि सुबुंनि सोदोबफोरा नोंथांनि गोसोखौ दांनो हागौ। नाङै खरसाफोरा हरखाब बांनो हागौ। रागा जोंनानै लानाय थिरांथाफोरा खहा खालामनो हागौ। नखरजों लोगोसे मिनिनाय आरो रंजानायनि आबहावा थागोन। गोजाम थालांनाय खामानिफोरा आबुं जानायनि जाथावना दं। सावस्रिया सरासनस्रा थागोन। साना मिजिं आरो दावगानायखौ दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि धोर्यआ मोजां फिथाइ होगोन। रां-रुफाजों सोमोन्दो थानाय आयदायाव गोजोननाय फैनो हागौ। न'आव मोजां सावरायनायनि आबहावा थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिया नोंथांनि मोनदांथिफोरखौ बुजिगोन। बांद्राय अलसिया जानाया खामानियाव हेंथा होनो हागौ। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा सावस्रियाव जौगानायखौ मोनदांगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गियानआ गोब्राब खामानिखौ गोरलै खालामगोन। नोंथाङा मावख'आव मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। नखराव सोरनिबा जाफुंसारनायनिफ्राय गोजोननाय मोनगोन। हाखु-दाखु रायज्लायनाया दावराव-दावसि सोमजिहोनो हागौ। रांखान्थियारि हालोदआ लासै-लासै गोख्रों जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। मोनाबिलियाव मोजां खौरां मोन्नायनि जाथावना दं। साना थुलुंगाखांनाय आरो गोदान सानस्रिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै नखरजों सोमोन्दो गोनां बिबानफोरा बांनो हागौ। बिमा-बिफानि हेफाजाब होनाया गोसोखौ गोजोन होगोन। गोसोआरि बुब्लिफोराव गिदिर थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। साननानै रां खरसा खालाम। जिउनि लोगोरिजों सम थानाया गोजोनथाव जागोन। गथ'फोरा जा बुङो बेजोंनो नों खुसि मोनगोन। खामानियाव जाफुंसारनाया लासै-लासै फैगोन। साना गोसोआरि जागोन नाथाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि मान-सन्मानआ बांनो हागौ। नोंथांनि खामानिया नाजानाया जाफुंसार जागोन। अहंकारा सोमोन्दोआव जानथाय सोमजिहोनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर नुजागोन। नखरजों लोगोसे बाहेरायाव थांनायनि जाथावना दं। सावस्रिया मोजां थागोन। साना गोजोन आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ'आ मानसिफोरनि गोसोखौ बोनो हागोन। पेन्डिं रां मोन्नायनि जाथावना दं। सोरबा खाथिनि बोसोन होनाया मुलाम्फा गोनां जागोन। फिसा-फिसौ बाथ्राफोराव जिंगासिनाया बांनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय समआ मोजां। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। बेलासि समाव गोसोआ गोजोन मोनगोन। साना मुलाम्फा आरो गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोआव फोथायनाय आरो आंगो गोसोआ बांगोन। फालांगियाव गोदान खाबुफोर मोननो हागौ।
नोंथांनि लोगोरिनि हेफाजाबा फोथायथिखौ बांहोगोन। नाङा फाङा जानाय खरसानिफ्राय गोजानाव थानाया गोनांथि जागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा गोदान बायनो गोसो जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना समानथाय आरो गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाबि फान्थाव गाब। वृश्चिक राशि, दिनै फोथायथिजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोजाम जेंनाखौ सुस्रांनायनि जाथावना दं। नखरनि सोद्रोमानि सावस्रिया जिंगा सिनांगौनि जाहोन जानो हागौ। थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया गोनांथार। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। लोगोफोरनि लोगोआ नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। साना गियानजों आवगायलांनायनि इसारा होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनै दावबायनाय एबा गोदान मावथांखि लानाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि फारसे खाफाल दंब्ला आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। न'आव धोरोमारि आबहावा थागोन। गोख्रै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव साननानै आगान ला। लोगोफोरनिफ्राय मोजां बोसोन मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गेरुवा गाब। मकर राशि, दिनै खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'आ फिथाय होगोन। गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। न'आव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। सावस्रिनि सायाव सांग्रांथि गैयैआ जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। सासे गोजाम लोगोजों रायज्लायनाया नोंथांखौ खुसि खालामगोन। मोनाबिलिनि समा गोजोनथाव जागोन। दिनैनि साना गोजोननाय आरो जाफुंसारनायजों सोमोन्दो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों चकलेट। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। टेकनिकेल आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरा मोनफ्रोमबो आगानाव नोंथांखौ हेफाजाब होगोन। नखरनि फिसा-फिसौ जेंनाफोरखौ नेवसि। खरसाया बांनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। सावस्रिया मोजां थागोन। साना मिजिं आरो दावगानायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि, दिनै गोसोआ गावारि सानस्रिनि फारसे गोसो बोगोन। नखरजों गोसोआरि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। गोजाम गोसोखांथिफोरा नोंथांखौ गोसो गुदुं खालामनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लासै-लासै जौगागोन। गोदान खामानि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाब होनाया गोजोननाय लाबोगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। साना गोजोन आरो फोथायथिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।